बीजेपी दैदेननाय हादरसा सोरखारा इनाय मोसौ फालांगि खालामनाय आरो बांलादेशआव दैथायहरनायनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों। खान्थि बेरेखायै मोसौ फालांगि खालामग्राफोरखौ पुलिसा हमदों। नाथाय थेवब्लाबो दासिमबो खान्थि बेरेखायै मोसौ फालांगि खालामनाया सोलिगासिनो। थांनाय हराव बेबादिनो स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै सागलिया पुलिसा सांग्रां जानानै गलकगन्ज ओनसोलनि हादरारि राजा लामायाव नाका चेकिं खालामो। नाथाय सोनाब बंगनिफ्राय WB63B4552 नम्बरजों सागलिया जानानै माद' मोसौ लाना फैनाय गारिया नाका चेकिंखौ सौसिलाङो। जायनि जाहोनाव पुलिसा गारिखौ आगमनिनिफ्राय गलकगन्जसिम होसोयो। गारिया लाखियैयाव पुलिसा गरनै राउन्ड गुलिबो गावो। नाथाय गारि सालायग्राया गारिखौ गारनानै खोमसिनि खाबु लानानै खारखोमायो होनना सागलिया पुलिस थानानि बिबानगिरि प्रशान्त दासआ फोरमायो। धुबुरीनिफ्राय मेहताब उद्दीन, इनसाइड एनि बर'।